महिलारि सारखौ जे 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै होननानै दा जुदि आङो BPF दोलोनि सासे मावथि हिसाबै आङो 17 बोसोराव जुदि बिदिन्थि देखायोब्ला दा बिथांमोना दिनै BTCनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेस मिट होबाय बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय आरो फैदो गुवाहाटीयाव मोननै बड'लेण्ड भवन दङ बे मोननै बड'लेण्ड भवनाव बिथांमोना जिरायनानै प्रेस मिट होबाय थायो बे बड'लेण्ड भवनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननै दङ बे मोननैखौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बे हाग्रामा महिलारि बानायनाय आरो थांनाय बोसोर UPPL दोलोनि गोबां मावथिफोरा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों दा बेखौ जों बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भवनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT इन्जिनियारिं कलेज सेक्रेटारियेट गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन दिल्लीनि बड'लेण्ड भवन सिलिगुरिनि बड'लेण्ड भवन आरो माबायावबो चेन्नाइयावबो सोलिगासिनो दङ कलकाता बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय दा मानाव गेदेर UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पल होलाय खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पल हो व्यक्तिगत नांलायनायाव आं मालाबाबो रावखौबो हाबनो थाङा व्यक्तिगत नांलायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना मोजां लामा मोननाय नङा ओंखायनो नाथाय जोङो खामानि मावनायनिसो फरायसाफोरा सोरजोंबा बुलायनो नाङा फरायसाफोरा फरायनायनि बादायलायनो नांगौ दिनै जों UPPL जों BPF जों जोङो खामानि मावलायनायनि बादायलायनोसो नांगौ सोर बांसिन डेभेलपमेन्ट मावनो हायो दा UPPL आ बुंदों बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दं आंहा दाबो गोसोआव दङ जे BTC ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो MA ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनो नागिरदोंमोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मोनदों नामा सों नङा होमबा आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो BTCनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कोटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कोटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कोटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कोटि दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै दा जों जेला कुइसन सोङो UPPL आ जेला प्रमिस होनाय माखासे खोथाफोरखौ बिसायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै ओंखायनो बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो आं दाखालि बुंदों अफिसाव जिरायनो बिथांमोना प्रेस मिट बुंबाय थायो जेला गामियाव थांनो हाया हाबाफारि दा जोंनि BPFनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF आ जों सानफ्रामबो गामियाव दङ जोङो खामानि मावगासिनो दं रायजो राजानि जानानै नाथाय बिथांमोनखौ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिखौ गावनि अफिसाव जिरायनाय प्रेस मिट होनोखौ नुबाय थायो दिनै रायजो राजाया हाग्रामा सारखौ बिनि थाखायनो नागिरदों हाग्रामा सारा जेरै बुंदों बेबायदि खामानि मावदों नाथाय बिथांमोना जेरै बुंदों बिथांमोननि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बाददावखाङो होनदों गामिनि रायजो राजाया दाखालि बावैसो आंनो सोरबा सासे बुंदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय आरो UPPLनि दैदेनगिरिफोरनि खुगानि जिन्दु बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बाददावखाङो नाथाय खामानि मावनायनि बिदिन्थि हिसाबै बिथांमोना 0 दा ओंखायनो रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौ लुबैदों जों ओंखायनो हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय गुबुन हारि माहारिखौ जेरै अनो गावनि बर' रायजो राजाखौ बोरै अनो बे अननाय जे सोमोन्दो बेखौ जोङो वार्कार हिसाबै गामि लांनो थाखाय सान हर नाजागासिनो दं फैबाय थानाय समाव इसोरा जोंजों दं इसोरा हाग्रामा महिलारि सारजों दङ BPF आ जय जागोन जों बेखौ मिजिंथियो आरो नोंथाङा फंसे खोथा बुंदों बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा होननानै बे समाव नोंथाङा मा बुङो बेदर गेसाव जानो मोजां मोननाय आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों नाथाय बर' हारि हिसाबै बेदरखौ आंबो मा होनो सबबो जायो आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि मा होनो आंखौ बिथाङा बुंबावदों जे बे BTCनि नङा होननानै आंनि आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि आंनि आमाइ सानैया दाबो बाक्सायाव दङ आफाया क'क्राझारनि नाथाय माखासे जाहोननि थाखाय जों आपार आसामावनो देरनाय बिदि होननानै दिनै आपार आसाम BTCनि बाहेरानि आरो सिंनि बे बाथ्रा नङा दा ओंखायनो बिथांमोना जि बुंबाय थाथों नाथाय जोंना क्लियारलि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो नोंथांमोननि चेनेलजों आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आं दाखालिसो आपार आसामनिफ्राय फैदों धेमाजि सिमेन्ट सापरि आरो मा होनो गहपुर आं बिनिफ्राय दाखालिसो फैदों जे बिथांमोननि रायजो राजाया मा जादों जे 2021 सनाव जेला UPPLनि प्रमद बर'नि सरकार फैबाय बे समनिफ्रायनो हरै सानजाहा जनाय सिमेन्ट सापरि गगामुख आरो लखिमपुरनि आरो मा होनो ओरै बिश्वनाथ माखासे ओनसोलाव दैबाना जागासिनो दङ दाबो दैबाना जागासिनो दङ 21आवबो बिथांमोना रिलिफ मेटेरियल्स मोनाखै 22आवबो मोनाखै आरो देग्लाय 23 बोसोरथाम जाबाय जि समनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BTCनि सिफ जायाखै बिनिफ्रायनो बै ओनसोलाव जाय BTCनि बाहेरा बर' रायजो राजाया
दैबानानि थाखाय सोरहाबा न'आ गैला सोरहाबा हा गैला सोरहाबा आबाद गैला फरायसाफोरा फरायनो थाखाय दिगदार जाबाय बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दं दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला बिथांमोनखौ पार्सनेल एटेक खालामनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय बे पार्सनेल एटेक नङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जिल्ला चिफ दंमोन जेला दैबाना जायो बिटिसिनि बाहेरानि बर' रायजो राजाखौ अननाय अनसुंथाइ हरदोंमोन नाथाय दिनै गगामुगनि दिनै धेमाजिनि रायजो राजाया गोबां दुखु फोरमायदों जोंखौ नायग्रा रावबो गैला होननानै ओंखायनो बिथांमोना आर'ज खालामदों जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामफिन अब्ला सारा मुलुगनि बर' रायजो राजाया नायजागोन बर' रायजो राजाया अनजागोन होननानै दिनै बेबायदि मोनसे खामानि मावनायनि बादायलायनोसो नांगौ गावजों गाव नांलायलायनाय बेखौ जानो नाङा जों खामानियाव बादायलायनो नांगोन रायजो राजाखौ सोर बांसिन अननो हायो बिनिसो जों बादायलायनो नांगौ आरो बेखौ रायजो राजाया सानगोन आरो इसोरा बेखौ सानगासिनो दं फैबाय थानाय समाव जों मोजां जागोन मानो होनबा अराय सम सैथोआ देरहायो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय